Sarıcı. Saat din থেকে Fungkaham, tini 6 tarik April 2021, tini sungsaimono tini belaki sal kotor, tini ni o salangka sini je odikar, je board nari odikar eba sini representative chongnani o sal, tini TTADC ni je asuk thaini bagai chongbadi, o chongbadi o sungsaimono tini kabangma jaga o mahike election ngai tongo across Tripura, tei जोंबो ताबुक अबा हायकेनो आंबो आं निजिस कैंडिडेट आं भोट दिपायखा आनी इलेक्शन एजेंट दंगो तै आनी बाबुबो दंगो जगा जों जतनो भोट दिपायबेखा आमा हायकेनो जत्त त्रिपुरा हास्टेनि जत्त लोकरंग विशेष के जे TTADC एलाका दंनाय जत्त लोकरंग नरक बेसि लेयावै दाक्ति जानि पोलिंग सेन्टाराव थांगै जत्तनिनो भोट दिवै नरक जानि हामदोंमोन नरक भोट दिवै लेयावै कारण 7टा निसिमि 4टा जरा 4टा निसिमि परे ते भोट ना जागला आबनि बागै लेयावै जत्तनो 4टा नि बिसिङनो भोट दिनान बागै आं जत्तनो कबु तै कायसा कक हंकाय तिनि हाय जरावो जों जत्तनो चिनि जे राइट चिनि भोटिं राइट नो जों प्रेक्टिस खायो तै ओ सालो केबो केबें मुं तै ता तंथुं वालाय सुलाय तांथुं बुलाय तलाय तांथुं इलेक्शन फाइनाय थांनाय अबा हाय गोबांमा इलेक्शन नंनाय आबनि बागैनो तं कसांनि बिसिंतै जत्त लोकरंग नां कबगो जाते कसां कसांखे तिनिनि ओ इलेक्शन लायनानै बागै आं जत्तनो कबु जत्तनो हामबाय।